भगवान हाया इमान माबायदि जाजुबना थाबाय हाराथाव बेबायदि जुदि दा बिराद गायनाय फुनाय दै थानायसोमोन मा जाजोबखो संसाराव न'निफ्राय फैयै फैयै जों जाला मोनथारनोसै बेनिफ्राय आं सिमलाया लासैबो देखायबावगोन बिराद दुखु नांदोंलै खोथियाफोर फोनायफोरा बिराद अखान्थि बिराद दुखु नांखादों माबायदि जाना दं बेफोरबायदिनो मा जाना दं दुखुनांथाव बिस्रा खेथियकफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो इजोंनो न'खर सलायोना माइ एसे एनै गायनानै खरस हायाबा बेफोरखौनो फाननानै मानानै सलियोना इसोरो बिदिहाय आरो थाखा फैसा गैयि मानसि खेथिजोंनो जानानै थायो दा माइबो गैया जाबा जेबो गैया जाबा माजों बायना जागोन बिराद दुखुनांथावना संसारा बिराद दुखुनांथावलै जय हिन्द नै जोंना आबौमोन बाइकआ दङ बाजैखौ दैखांनांगोन ना गथ'फोरा बायनो बिबाय थायो बाइकखौ जेबो जाया नों दा थावखौ बुरजा सोनानै फैदो नङाबा गारिया हामा जालांगोन थावआ खमथार दङ जियानो जा जोबोद दुखु बोथोरखौ लानानै बेनिफ्राय आङो देखायलांनि माबायदि हालोद जाना दङ जोंनियाव माइथ' बुंनो नांखाला बिराद दुखु बेनिफ्राय आंनि साइकेल सालायनानै रिल्स बानायनाय बुजि मोनदों गोबां मानसियानो सोरबा आरो बुजि मोनाखै देखायनाय बायदि मोनदों ना दानिया गासैबो गिदिर गिदिर कार बायो गारि बायो मालाय गारिफोरजोंसो रिल्स बानाय नंगौना नङा जोङो मा साइकेलजों रिल्स बानायगोन ना गोदोनि साइकेल सालायनानै देरबोदों जों साइकेल सालायफिननो हाया नामा ना गारिजोंल' रिल्स जायो नामा नङा नङा गोबां मानसिफोरा गथ'फोरा मोजां मोजां कमेन्ट हरदों बुजि मोनदों आं मा दिन्थिनो थांदों बेखौ बुजि मोनदों सोरबाया बुंलायो आरो ना हिन्जावखौ लानानै माने साइकेलाव दैखांनायखौ गाज्रि मोनलायो आरे यार माने गारि जाजोबनांगौ आरो ना गिदिर गिदिर गारियावल' बानायना देखायनांगौ अब्लानिया बोथोरखौ लानानै जोंनि जायगायाव माबायदि जाना दङ बेखौ आं देखायलांगोन नायलांबानो जाबाय बेसर थिलिखौ नायदो नाय बोरै जाजोबलांखो नै बैग्रि ओइ गोजानिया बैग्रि गोजा अ ड्रागन फिथाइ जोङो देखायनांगोन हे गोजा मोनदो दस' ओइ बिबार गोजाया मोनदो माथो बैसानावनो हाबनालाय न' मानो मोना हरो इलाय गामिनियानोलाय नोंथ' ड्रागन जाना मोजां मोनसोयोना बिराद गोदै बे बोरै जाजोबलांखो माइ गायनायखौथ' दोनजोबखाबाय जोंनि मानसिफ्रा हेलौ हेलौ बैसानाव हाबलाय ड्रागनखौ मोनगोन इनि जों बेयाव बोरसिसो बोनोमोन मा जालांजोबखो नायलाय बेफोरबायदि जालांबाय बे फुख्रिनि दैया जोंनिया मानसिफोरा माइ खेथिखौ ओरैनो बारा मावखाला थेवब्लाबो नैफोराव इसे गायोमोन जोंनाव माने खेथियानो दानिया आलादा जाखाबाय आगोलनिफ्रायनो गासैबो खेथियानो माबा गोजाखा जोंनाव पटल बैग्रि बिदि गोजाखा बेनि गेजेरावबो इसे इसे माइ गायोमोन नै एसेबा गोथौ हामोन बेफोरो बोरसिसो बोनोमोन होनबाय आं नै माइ गैला माइनि जायगायाव हाग्रा भगबान नै आयो बैनि बेफोरो बेसेबा माइ जायोमोन बेफोराव गोथौ गोथौमोन माखासेयाथ' खेथिखौनो मावखाला माइ आबादखौ बेनि गेजेरजोंब्लाबो आरोना नै जोंनाव बेफोरबायदि आरोना गासिबो पटल नै पटल गोजा नै मानो होनब्ला बुग्लामारि होननानै बुङोब्ला बेफोरबायदि खेथि आरो जोंनाव अयथासार खेथि बेफोरबायदि हाग्रासो गोजानै लामाफोरानो मा खालामगोन आरो बेफोरबायदि खेथि आरोना जोंना अबा नै बेसेबा गोथौमोन बेयो नै बेफोरबायदि उफ्रा खेथिल' मावनायनि थाखायनो अखाफोरानो गोमालांबाय नामा नै बेसेबा दुखुनांथाव आरोना नै माइ गैया बेसेबा गोथौ बे लामानि नै भगबान नै जोंनाव माइ गैया रायजोफोर जोंनाव माइ गैया नै
माइयानो गैखाया जोंनाव नै जोंनाव जेबो गैला ओइ नै जोंनाव माइ गैला लोगो लोगो मोनदां हरमोन जा ओइ बा नोंखौ फन खालामनो बावगारदोंमोन आं नै मेडाम जोंनिया नोंखौ बेरायनो लांनोबो जायगा गैया बे दालां मोनसेयावनो नोङो फट' खेबनो हागोन आं ओरैबायदि जायगायाव जोनोम जादों नोंखौ देखायनो गोनां जेबो जायगा गैया नै बेखौल' देखायनो हागोन बेनिफ्राय आं नोंखौ सकि दारागाव ओमफ्राय नोंखौ बे दैयाव खासि हाग्रायाव नोंखौ फट' खेबनो हागोन खासि हाग्रा गैयालै बे बाराव दैयाथ' बिराद मोजां बेयाव पार्टि जागोन दे जादे मेडाम दे नों अमा नै खासि हाग्रा बिबारबो बारबावाखै आं मा खालामनो दा खासि हाग्रायाबो गैबावा नोंखौ आं दा मा देखायनो जायगाबो गैया सापात बागानबो गैया उदालगुरि थांगौमोन सापात बागान मोनगौमोन बेजोंबो नै जोंनियाव नै बे दालाङावनो खेबगोन दा नोंसोर दे बेफोरबायदि हालोद जाना दङ जोंनिया नै नुबाय खेथि मावग्राफोरनि हालोदखौ नै गायग्राफोरनि थाखायबो बे हालोद जालांबाय जोंनियाव माइ गैयालै रायजोफोर आं दा बाथौफुरि मोनसिगोन मुसलपुर मोनसिगोन बे हालोद नै जोंनियाव माइ गैया बे बाराव आरो दा बे गायबाबो जाखाला मा जाबावनो बेलाय नायदो बे हालोद जाबाय ओरैबायदि माइ जायोमोन बेफोराव भगबान धुल धुल जालांजोब्बाय नै जोंनाव नै नायनानै लादो मा जाबावगोन मा जानो थांगासिनो दङ ओइ नै भुटाननि पाहारखौसो ज्राव ज्राव नुयो नायनोबा नै बेसरथिलि नायनोबा नै बेसरथिलि जोंनियाव बेसरथिलि जाजोबनानै दङ बेसरथिलि नायनोबा नै बेसरथिलि नै नाय बेसरथिलि नै जोंनाव नायदो ओइ नै भुटानखौसो स्रां स्रां भुटानासो बै नै पाहारा बेफोराव ओरैबायदि माइ जायोमोन मा जालांगोन बेफोरबायदिबा नायदो बेसरथिलिखौ जोंनाव नै नाय नोङो मोजाङैनो नाय खेथि मावग्राफोरनि थाखाय बेफोर लांदां लांदांआव दंफां गायजोबनांगौलै निम दंफां समायना खालामनायनि गैला जेबो गैला नै बे जाबाय मुसलपुर मोनहां गैला खोथियानो गोमो जालांबाय बै नै खोथियानो गोमो जालांबाय नै बेजों गायदो बेखिनियाव गायदो दख्लासे माइ नुबाय आं नै बेवहायबो मुसलपुर बारबोबाय जाला थांगासिनो दङ बेवहाय दै दङ थेवब्लाबो खम जोंनियाव गैयालै बे बाराव बाक्सायाव माइ गैया नै जायगा लाना जायगा दङ जायगा लाना जायगा गैथारा नै गैयालै रानख्रबजोबदों बेजों अन्थावथावनो दुब्लिफोरा आयु भुटानखौसो लांदांदां स्रां स्रां नुहुरलाबायग्रा जाबाय लामायाबो जोंनिया फिसासो बे लामायानो दाला हा सिमलाजों रुपहिजों मोनहैयो लामायाबो फिसासो लामायाबो गिदिर नङा नै गुलुलुसो लामायानो मा खालामनो आरो उपाय गैया जुदि दा बिराद गायनाय फुनाय दै थानायसोमोन मा जाजोबखो संसाराव सिमला मोननोसै नै बेवहायबो बे अबस्था एसेबां गोथौ बेफोरो रानथाबजोबदों बेवहायबो रानथाबजोबदों भगबान बेवहायबो माने सानजा गाले रानथाबजोबदों बेनिफ्राय सोनाबा एसे नै बेवहाय दङ बेवहाय दै दङ बेवहायबो नै खाथियावनो नै बेसर बायदि नै बेसर फोनो जानाय नै ओरै रानथाबजोबदों बे भगबानासो मिथिगौ आरो मा जागोन भुटानखौसो माबा ख्रा ख्रा थाव सोयो नै भुटानाव भुटाननि थावाबो बारा जाबाय 65 जाबाय 59ल'मोन